दिनै जोंनि नैबे जोहोलाव दैमालु क्लाबनि मोनसे लटारि खेला लानाय जादोंमोन। बे लटारि खेलाया जाबाय जोहोलाव दैमालु इनभेस्टमेन्ट कमिटि हिसाबै दानाय जादों जोंनि दैमालु क्लाबनिनो। दा बे खेलाखौ जोङो फैगौ आसाम बिधान सभा इलेक्सननि थाखाय गासै रायजो राजा, लटारि लागिरि आरो फानगिरि बिथांमोननिसिम गुरैयै खावलायहरनाय जायोदि बा आर'जबो गाबहरनाय जाबाय। मानो होनबा बे आर'जआ जाबाय, जोङो फैगौ 6 थारिखआव होनो हानाय जानाय नङा। फैगौ जोङो नैबे 9 थारिखआव आसाम बिधान सभानि इलेक्सननि थाखाय प्रसासननि थरफै बा जोंनि नैबे खुंजानाय आफादनिसिम मोनसे प्रसासननिफ्राय बिथोन फैनाय बायदिखाय जोङो बे खेलाखौ दोनथ'नाय जादों। आरो बे दाननिनो एप्रिलनि फैगौ 28 अक्ट'आव खेलाखौ आबुङै होफुंनाय जागोन। बेखौ जोङो जोहोलाव दैमालु क्लाबनि जानानै आङो फोरमायथिनाय थाबाय। गासै रायजो राजा, लटारि लागिरि आरो फानग्राफोरखौबो बिथांमोनखौबो खुनु गोनो गोथो जायालासेनो माने लटारिखौ फानबाय थानो हागोन। आरो जायफोर बिथांमोन लाग्रा बिथांमोनाबो माने खुनु कनफिउस थायालासेनो माने लटारिखौ लाबाय थानो हागोन। माने जोङो फैगौ 28 थारिखआव जेरैबाबो जोङो दिन धार्य खालामनाय जाबाय आरोखि, ओइदिनखालि होथारगोन। बेखिनि आरोखि, आं गुरैयै खावलायबाय बयनिसिमबो रायजो राजाखौ माने लटारिखौ लाबाय थानो हागोन आरो फानग्रायाबो फानबाय थानो हागोन। जायफोर एजेन्ट बिथांमोननिसिम गुरैयै आं आर'ज गाबहरनाय थाबाय आरोखि।